खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथि फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 10 जुलाइ 2026 मायथाइ एबा 25 आसार दान 1433 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। शुक्रबारनि बे साना नोंथांनि जिउआव खुसि आरो जौगानायखौ बांहोगोन। दिनै नोंहा बेसादारि सुख सुबिदाफोरखौ बांहोनो गोख्रों लुबैनाय थागोन, जायनि थाखाय नों एसे रांबो खरसा खालामनो हागोन। खामानि थिलियाव सासे आइजो लोगोनि हेफाजाबजों नोंथांनि जायखिजाया गिदिर आरो जेथोगोनां मावथांखिफोरखौ समनि सिगाङावनो फोजोबनाय जागोन। फालांगियाव गोदान बायग्राफोरजों सोमोन्दो लाखिनायनि खाबु मोनगोन, जाय इयुनाव गिदिर रांखान्थियारि जौगानायखौ दैदेनगोन। बेलासि समाव गावनि जिउनि लोगोरिजों शपिं खालामनो एबा लं ड्राइभआव थांनो थाखाय मोनसे गोजोनथाव प्लेन बानायना लानो हायो। लक्ष्मी फुजा खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि रुफा गाब। वृषभ राशि। नोंथांनि राशिनि स्वामी शुक्र ग्रहनि गोरोबलायनायनि थाखाय दिनै नोंथांनि गोसो बोनो हानाय आरो गोहोमखौ बांहोगोन। फेशन, आर्ट, बिउटि आरो सोरजिलु बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै मोनसे गिदिर क्रेक एबा गोदान कन्ट्रेक्ट मोननो हागोन। समाजाव नोंथांनि मान सन्माना बांगोन आरो सुबुंफोरा नोंथांनि जिउ खुंनायनिफ्राय थुलुंगा लागोन। आजै-आजौनि सम्पथिनि केसफोराव सोलिबाय थानाय आयेनारि हेंथाफोरखौ दिनै सासे गेजेरारि थान्दैनि हेफाजाबजों फोजोबनो हायो। सावस्रिया मोजाङै थागोन, जाय नोंथांखौ गोजोन आरो गोख्रों मोनदांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि थाखाय दावबायनो थाखाय गोदान खाबु सोरजिगासिनो दं। फालांगिखौ फेहेरनायजों सोमोन्दो लाखिनानै गोजाननि दावबायनाया दिनै जोबोद मुलाम्फा गोनां आरो गोजोनथाव जागोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा गुबुन हादरनि फुंखा एबा गिदिर माल्टिनेशनेल कम्पानिनिफ्राय गोदान साख्रिनि जासिनायखौ मोननो हागोन। दिनै नोंथाङा गावनि सुख सुबिदा आरो जिउ खुंनायखौ जौगाहोनो थाखाय माखासे बेसेनगोसा इलेक्ट्रनिक गेजेट्स बायनो हागोन। मोजां मोनज्लायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो लोगोरिजों गावजों गाव बुजिलायनाया सिगांनिख्रुइ बांसिन गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोबां राङारि मुलाम्फा लानानै फैदों। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय एबा सोरबा लोगोनो होनाय राङा दिनै हरखाबै फैफिननो हागौ, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। जुदि नोंथाङा सट्टा बाजार, स्टक मार्केट एबा मिउचुएल फान्डफोराव रां खाथायनो सानदों, अब्ला दिनैनि साना गुसुं समनि मुलाम्फानि थाखाय मोनसे मोजां लैखोन। गथ'सानि फारसेनिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां मोनब्ला गोसोनि बजाया खमायगोन आरो नखराव गोजोननि आबहावा थागोन। मोनाबिलियाव लोगोफोरजों मोजां सम मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। सिंह राशि। सिंह राशिनि थाखाय दिनैनि साना केरियाराव गिदिर जाफुंसारनायनि सान जागोन। नोंथांनि खुंथायारि गोहो आरो खामानि थिलियाव गोख्रों थिरांथा लानो हानाय गोहोखौ गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा खुलायै बाख्नायगोन। गोदान फालांगि जागायजेननो एबा थाखानाय खामानियाव माबाफोर गिदिर सोलायनाय लाबोनो थाखाय बे साना जोबोद मोजां। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रिया जौगानायजों नोंथांनि गोसोनि गिदिर सिन्थाया गोजान जागोन।
समाजारि जिउआव नोंथांनि मावसारनाया बांगोन आरो मोनाबिलियाव न'आवनो मोनसे गोथार फोरबोनि महर थियारि खालामनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गेरुवा गाब। कन्या राशि। दिनै खाफालनि हाथरखि गोजौजों नोंथांनि सिगाङाव दावगानायनि गोबां सानस्लाबै लामाफोरा गेवगोन। जुदि नोंथाङा गोजौ सोलोंथाइ एबा जायखिजाया प्रफेशनेल कर्सआव मुं थिसननो सानदोंब्ला दिनै आगानखौ आवगायनाया मोनसे माइल खुन्थिया जागोन। बबेबा धोरोमारि एबा गोथार फोरबोआव बाहागो लानो थाखाय नखरजों दावबायनो थाखाय लिंहरनाय जानो हागौ। गोजाम देहायारि बेराम आरो गोसोआरि नारसिनथायाव गोबां जौगागोन, जायनि जाहोनाव नोंथाङा गावखौनो जोबनो गैयै गोहोजों बुंफबनाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों कमला गाब। तुला राशि। दिनै नोंथांखौ एसे सांग्रां जानानै आगान होनो बोसोन होयो। गारि सालायनाय समाव गोख्रैथि सिमानि सायाव जर'खा नोजोर हो आरो सर्टकाट लामा लानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि आन्दोनि बिथांखिफोरखौ खामानि थिलियाव लोगोफोरनिफ्राय आबुङै दोनखोमानानै दोन। माखासे हरखाबै आरो सानस्लाबै खरसाफ्रा नोंनि दानारि बाजेटखौ गाज्रि खालामनो हागौ, ओंखायनो बेसेन गैयै खरसानि सायाव आबुं नोजोर लाखि। गोब्राब थासारिफोराव नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै मदद आरो बुजिनाया नोंथांनि गोसोखौ लोरबां खालामनो हानाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनै हाबा जानाय जिउ आरो फालांगियारि बाहागोदारिनि थाखाय गोजोननि दोहौ लानानै फैदों। जिउनि लोगोरिजों जायखिजाया गोजाम गावस्रालायनाया दिनै आबुङै जोबगोन आरो सोमोन्दोआव गोदै गोदै जागोन। गोदान मानसिफोरजों फालांगियारि सोमोन्दोआ मोनसे मोजां लामाजों दावगागोन, जाय इयुनाव नोंथांनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। जुदि नोंथाङा मोनसे गोदान जथाय फालांगि जागायनो लुबैयो, अब्ला दिनैनि साना साबसिन सान। बेलासि समाव नोंथाङा मोजां मोनग्रा रेस्टुरेन्टाव नखरनि सुबुंफोरजों मोनानि ओंखाम जानायनि रंजानाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि बेरेखा आरो सुथुरफोरखौ आबुङै गोजोन होनायनि सान जागोन। बिजिरसालियाव एबा जायखिजाया गोजाम आयेनारि दान्थे-बिदान्थेयाव नोंथांनि थाथाया जोबोद गोख्रों जागोन, जाय गोसोनि गेदेर नारसिनथायखौ अरायनि थाखाय बोखारगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा मावख'आव गावनि जुनियर मावख'निफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन, जाय गोबाव समनिफ्राय थालांनाय खामानिखौ फोजोबगोन। दिनै रां-रुफाजों सोमोन्दो थानाय गोजाम बाथ्राफोरखौ सुस्रांनो थाखाय मोजां सान। गोमानाय रांखौ मोनफिननो हागोन। सावस्रिनि फारसे सांग्रां जा आरो समानथि आदार जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। मकर राशि। दिनैनि साना फरायसाफोर, लाइमोनफोर आरो आरिमुआरि बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय साबसिन फिथाय होनाय सान जागोन। नोंथांनि सोरजिलु गोहो आरो गियानखौ समाजाव जेरावबो बाख्नायनाय जागोन। बे बाथ्रानि गोख्रों इसारा दं दि नोंथाङा स्टक मार्केट एबा मिउचुयेल फान्डफोराव सिगां रां थिसननायनिफ्राय दिनै गिदिर आरो सानस'हायै मुलाम्फा मोनगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदै थागोन आरो नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि सानस्रिफोरखौ आबुङै मान होगोन। गथ'नि केरियारजों सोमोन्दो गोनां जायखिजाया गिदिर जिंगाया दिनै अरायनि थाखाय जोबलांगोन, जाय गोसोखौ खुसि लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि गासै नोजोरा सुख-सुबिदा आरो नखरारि सुखु-गोजोननि राहाफोरखौ बांहोनायाव थागोन। हा, न' एबा गोदान लाक्जारि गारि बायनो लुबैनाया दिनै जाफुंनायनि मोनसे गोख्रों खाबु जाबोगासिनो दं।
बिमानि सावस्रियाव साबसिन जौगानाया नोंथांनि गोसोखौ जोबोद गोजोन आरो गोबां गोजोन होगोन। खामानि थिलियाव जेबो रोखोमनि बाथ्रा रायज्लायनाय एबा मावख'नि राजखान्थिनिफ्राय गावखौ आबुङै गोजानाव लाखि आरो खालि गावनि खामानियावल' गोसो हो। मोनाबिलियाव न'आव आंगो आलासिफोर फैनाया दावराव-दावसिखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि साहसखौ बांहोनाय आरो नोंथांनि बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरनि मददखौ बांहोनायनि सान जागोन। समाजारि खामानिफोराव सांग्राङै बाहागो लायोब्ला नोंथांनि मोजां मोनगिरिफोरनि बिथाया बांगोन आरो नोंथांनि मान-सन्मानखौ गोख्रों खालामगोन। गुसुं जानथायनि फालांगियारि दावबायनाया रंजाथाव जागोन आरो गोदान अर्डार लाबोगोन। गोजाम लोगोफोरजों हरखाब लोगो हमज्लायनाया गोजाम गोसोखांथिफोरखौ लाबोफिनगोन आरो गोसोनि बजाखौ खमायगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा दिनै बन्दनि सानाव हाबानि मोनसे गोदान सानस्रि मोननो हागोन, जाय इयुननि थाखाय जोबोद खामानि गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें क्रिम गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।